दिनै जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव नैलं लादांगुरि बर' गेजेर फरायसालियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ दिनै फालिनाय जादों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनै 67थि जोनोम सान आरो बे जोनोम सानखौ आसाम सरकारा थांनाय 26 मार्चनि 2023 मायथाइयाव आसाम सरकारा फोसावदों फरायसा सान हिसाबै। आरो बे फरायसा सानखौ फोसावनायाव जोङो सासे बर' सुबुं हिसाबै फरायसा आफाद हिसाबै खोब गोजोननाय मोनदों। बेखायनो आसामनि CM डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो साबायखर जासिहरदों। बिथाङा जोंनि बे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै फोसावनायखाय। आरो बेयाव जोङो दिनै जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव दिनै फरायसाफोरजों आरो लोगोसेनो गार्जेन दिथागिरिफोरजों सावरायफैदों बड'फानि सोमोन्दै आरो जोंनि बर'फोरनि इयुन लामाखौ जों बोरै लांनो हायो आरो बड'फानि गोथौ सान्थौफोरखौ जों बोरै फोथांनानै जोंनि बर' हारिखौ गेरेमसा माहारि जानो हायो बेखौ नोजोर बोनानै जोङो सावरायनाय जादों। आरो बेहाय बर' फरायसा आफादजों लोगोसेयैनो थुनलाइ आफादनि आइजो अनसाय आफादनि UBPOनि आरो गोबां आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो फैदों। बेहाय जोङो खोब मोजां गोजोननायजों दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जों सिबिदों। आरो बिथाङा सोरगोआव थानानै जोंनि बर' माहारिनो अरायसम बोर सारस्रिहरो जोंनि बर' हारिखौ थांना थानायाव जोंनि रांखान्थि राजखान्थि धोरोमखान्थि समाजखान्थि गासै सोरगिदिं बिथिंनिफ्रायनो सोलोंथाइ खान्थिखौ लानानै जों मोजां मोनसे हारि माहारि हिसाबै जों थांना थानो हायो बेखौ नोजोर बोनानै जों दिनै बड'फाखौ दिनै आलारि बाथि सावनानै बिबार जों बावनानै जोङो बिथांखौ जों सिबिहरदों। दा बेयाव दिनै जोङो साननांगोन बर'नाव मोनथाम सुक्ति जाखांबाय BSc BTC आरो BTR। दा BTRनि गेजेरजों जों दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ दिनै आसाम सरकारखौ लाखिनानै बेखौ गनायनो हाबाय। आरो बेयाव जोङो लोगोसेयैनो BTRनि अनगायैबो BTRनि बायजोआव जेसेबां बर' हारिफोर थागोन बिनि थाखाय मोनसे फिसा राजखान्थियारि जों मोन्थायखौ मोन्दों बे जाबाय बर' कसारि काउन्सिल। आरो बे बर' कसारि काउन्सिलनि गेजेरजों जाय बिथांमोना दिनै बर' कसारि काउन्सिलाव दैदेनगिरि जाना दं बिथांमोनाबो दिनै बेखौ नोजोर होनानै बाहेरनि बर' सुबुंफोरखौ जाहाथे बोरै गेरेमसा माहारि जानो हायो आरो बिनि सोलोंथाइ खान्थि बर' बिजोंनि बाथ्राखौ लानानै गासैबो खान्थिखौ लानानै जोङो बोरै बर' माहारि हिसाबै गेरेमसा माहारियाव थांना थानो हायो बेखौ नोजोर होनानै खामानि मावनांगोन। आरो जोंनि जेसेबां माहारियारि आफाद दङ जाय बिथांमोना दिनै आफादाव दैदेननानै दिनै बारग'बाय बिथांमोनाबो दिनै बर' माहारिखौ सिबिनायाव मोजां मोनसे बिहोमा होदोंमोन आरो होनांगोन आरो इयुन समावबो बिथांमोना जों बोसोन होनांगोन। आरो बिदिनो दिनै मोनसे खोथाखौ आं फोरमायनो नागिरदों दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ दिनै आसाम सरकारा जेब्ला फोसावना होबाय फरायसा सान हिसाबै बेयाव गोबाङा साननो हागौ बेखौ फरायसा आफादाल' खुंनांगौ होननानै बे नङा। सोरबा जुदि गोरोन्थि सानोब्ला बेखौ साननायनिफ्राय जों बोखारना लानाया मोजां। मानो होनब्ला बे जाबाय बर' हारिनि मोनसे देरगानाय मोनसे हाबाफारि आरो बेखौ दिनै फरायसा आफादल' नङा जेसेबां बर'नि माहारियारि आफाद दं आरो जेसेबां बर' सुबुंफोर दङ जेसेबां दिनै बर' फरायसाफोर दङ बेसेबां राजखान्थियाव थायाथों मानो गुबुन राजखान्थियाव जाय बिथांमोना थादों बिथांमोनाबो दिनै बड'फाखौ दिनै मान बावनांगोन। मानो होनब्ला मोनसे हारिनि गेजेराव साफा दैदेनगिरि थायो आरो बे बिथांमोनानो दिनै इसोरनि मोनसे बोर मोननाय बायदि दिनै बर'नि खैफोदनि समाव बिथांमोना दिनै फैनानै दिनै बर' माहारिखौ फोजाखांफैदों। आरो बे बुहुमाव बर' माहारि हिसाबै थांना थानो थाखाय दिनै गासैखौबो नोजोर होनानै बिथांमोना खोब मोनसे खस्थ'यै खालामनानै दिनै जोंखौ बर' माहारि हिसाबै थांना थानो थाखाय मोनसे लामा होदों। बेखायनो दिनै जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जों सासे बर'नि सासे बिफा हिसाबै गनायबाय आरो बेखौ गनायनायनि गेजेरजों जों बिथांखौ अरायसम जों सिबिनांगोन जाहाथे बिथाङानो जोंनि बर' माहारिनि मोनसे लामा दिन्थिगिरि आरो बेखौ जों अरायसम गोरबोआव लानांगोन। बेखायनो जों बयखौबो खावलायगोन बे समाव नोंथाङा जिखि मावाथों मानो जिखिया जेराव थायाथों मानो जिखि मावाथों मानो दिनै बर' माहारि हिसाबै दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जों अरायसम सिबिनांगोन आरो बिथांनि सानथौ सानस्रिखौ लानानै जोङो अरायसम आवगायनांगोन। गोजोन्थों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो।
बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।